थारैनो बर' समाजाव मा जामारदों? बर' समाजाव बे जाथाया सानफा एफा बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं। मानि थाखाय, माखौ साननानै, माखौ लानानै जुलि जाखांखानाय हौवा हिन्जावफ्रानो गावनि गथ' गथाय, गावबा गावनि बिसि फिसाय नखरफोरखौ गारनानै लांखारलायो? सनितपुर जिल्लानि भालुकपुं हालामनि रैसुमैजुलि गामिनि थागिबि रिन्दाव दैमारिया सान्तिपुर गामिनि थुलुंगा बसुमतारिनि बिसि जिउथि बसुमतारिखौ दिनै 12 रिंगासो समाव लानानै खारखुमालाङो। लानानै खारनाय रिन्दाव दैमारिया हिन्जाव दंखायो आरो सासे गथ'बो दंखायो होनना फोरमायदों। जिउथि बसुमतारियाबो सासे गथ' दं। दायो जिउथि बसुमतारिनि फिसाय थुलुंगा बसुमतारिया थुलुंगाजों हालाय हाफाय नागिरगासिनो दं जिउथि बसुमतारिखौ। थारैनो बर' समाजाव मा जामारदों? बर' समाजाव बे जाथाया सानफा एफा बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं। मानि थाखाय, माखौ साननानै, माखौ लानानै जुलि जाखांखानाय हौवा हिन्जावफ्रानो गावनि गथ' गथाय, गावबा गावनि बिसि फिसाय नखरफोरखौ गारनानै लांखारलायो? सनितपुर जिल्लानि भालुकपुं हालामनि रैसुमैजुलि गामिनि थागिबि रिन्दाव दैमारिया सान्तिपुर गामिनि थुलुंगा बसुमतारिनि बिसि जिउथि बसुमतारिखौ दिनै 12 रिंगासो समाव लानानै खारखुमालाङो। लानानै खारनाय रिन्दाव दैमारिया हिन्जाव दंखायो आरो सासे गथ'बो दंखायो होनना फोरमायदों। जिउथि बसुमतारियाबो सासे गथ' दं। दायो जिउथि बसुमतारिनि फिसाय थुलुंगा बसुमतारिया थुलुंगाजों हालाय हाफाय नागिरगासिनो दं जिउथि बसुमतारिखौ। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमआ फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमआ लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनि हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बर